टेक्स लागोन जों इनाव दायो guys, welcome back to my YouTube channel. आं नोंथांमोनखौ आंनि नैबे दैमा YouTube चैनलाव बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं फार्स्ट ब्लग खालामनो थांगासिनो। आच्चा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम। लोगोफोर दं लामायाव लोगो हमनायखौ आं नोंथांमोन देखायगोन। स' स्टार्ट खालामदोनि। आं ड्रेसखौ गानबाय ओमफ्राय दा थांनो नागिरबाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं गारियाव गाखोनोसै। फाइनाली गाइस मान थांनोसै आरोना। गारिखौ स्टार्ट होनोसै आङो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। टाटा बाय बाय। अरे यार फैसा लायाखै आं। कागज पाति जेबो गारिनि कागजखौनो लायासै। नांला दे। सेकेन्ड गोलैबा गिदिंना फैफिननोसै। है लामाफोराव मानो होयो गारि एस थांबाय दा बोरमा रसेयानो नांथाबाय अबे साइड निकला लोगोफोरा दोङो सिगाङाव क्या हवा मार रहा है गुसथारलै अखा हादोंना ओंखायनो बा आंना गारिया बानायनांसिगोन माबायानो गियार लिभार बाय लुज जागासिनो इखो दा एलेंकि नारदों मारिनो होनांगोन इयाव नैयाव जोंना पेट्रल पाम्प जागोन आरोना गाइसमोन भुटान आरो रङियानि र'डआव नैबे कुमारिकाटा एरियानि फार्स्ट पेट्रल पाम्प जाहैसिगोन इयो गोजांदो शर्ट माराना ब्रह्मायाव थांगासिनो आङो Yes. Gila. Sud marana pada yaudeng na bung de masa apa itu nanya. Ya roban ya. Isya. Nei teman sura yaudeng karena set. क्या बोला तूने? Hi, hello guys man. Ang di sir kemahan kasih nih sir saya kena dengan kasih nang sir ke. Guys man naik beta. Sud marana sia. Ibas asik bunda. गजब बेइज्जती है ओए और apa gini nggak hah Hanzoli mereka tanah bang समझ रहे हो ना black Honda Tex lagan जों इनाव दायो थांलायनोसै जामगुरनिफ्राय केला मार गोबाव खालामबाय आरोना लोगोफोरा Ya sudah kan? बहुत शॉट पर भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये मतलब कुछ भी अभी मेरे दिल में सवाल आया है ये सिंगरा बैस में क्यों प्यार होता है थांगासिनो एबार आइलेण्ड टी मोसौआनो मारै लाखिदों नुवाखै सोरबा स्पिड सालायबाय इदियावनो गोलैलाबायो आरोना
Islandआव बरिया न' बानायना दोन्दोंमोनलै मारै जाना दोङोथाय नायनोसै वाव बेफोरसो गारि नुवाखै थुङाया मारै हुदो थाम्फै होनोबा बेखौ लांजागोन आरोना गाइसमोन आइलेण्ड सफैबाय गाइसमोन ओइ माथो साइड लागोन नोंलाय मा गेजेरथिं सलायबाय थायो मोनसे साइड लाना सलायखानांगो आइलेण्ड सफैबाय दै जायाखै माथो अखा हाबाय थाबा बिदियाव अखाथ' हादोंमोनानो खिन्थु सोबखांजोब्बाय नामा हायानो रानजोब्बाय आरोना लोगोफोरा सिगाङावसो दङ आं ओरैनोथिंखौ बाक्सा नायनोसै आरोना जायगाखौ बरियानो जरा जरा थाग्राफोरनि थाखाय बे जागोनलै जायगाया माने गोजाननिफ्राय नुहुरखानाय आरोना सोरबा जरा जरा जिरायना थाबाबो माने सोरबा सिनायनाय मानसिफोरबाथाय एरायनो हानाय बायदियाव जायगा दंखायो खालि वाव बरिया लोदो जायगाखौ ओमफ्राय बेयाव दा बिफाङा खम आरोना बिफां जाबाथाय बरिया बिफां गायनाबाथाय बरिया नुगोन ओमफ्राय खालिद्राय नुयो जायगाखौ दंफां बिबार सिबार गायना दोनबा मार बरिया जागोन आरोना साननैसो उनाव बाहाय पपुलार जागोन आरोबाव सिख्लाफोरानो गैया माथो बैनो सानै फैदो मालाय गथ' गोनांखासो नामाथाय बरिया मालाय फेमिलिसो खोमा फेमिलि नङा गथ' फिसा फिसासो खम जादों इसोरो आं गैयिखाय आंनि लोगोफोरा सब आंखौ गारि जाग्रा गोजासो सब बिदिनो गोजा ओइ नै आंसो उल्था आरो केमेरा लाबावदो फुरा पाक्का एकदम आं होनखादोंना जागासिनोखा ओरैनोबाबो आं जादों नंखादोंमोन जामारदों होनदों खम जासुला ओरैबायदि जा बाइक स्ट्रेनो जादों नोंसोरो दायो साला किमान दर खायसि हादोरा किमान दर खायसि जा इजोर जा नुद' ओइ आं जाखांजोबावबायसो इये ओइ मा फैनाय बा फैनाय दे बिदिसो नै जा फैनाय मबाइलाव मार लिद्रायो बिगुमै गारि लोंगासिनो थाब पुस्थ' फैनाय नुदो जाला अत्रला इउ स्टुपिड साला पुसिकेट बा सातनि मायाव दङ फैना किटचेन थांगासिनो मायाव पानी पुरीखौनो जासामसैलै आइलेण्डनि दखान सखान क्यों दिया ना इते अच्छा याव दखान होनो होआनो जागा kita लेट्राव बबले दिया नाय नाखि दा इलेक्टबाव नै खाबाव एक्सट्रा खाबाय ओमफ्राय रिसिप बेसेबां नांगौ लादो आरो ना एबारनिया डेन्जार फेसिलिटिलै ओइ बरिया गोदाव मा बुंनो रोङा जानानै फुल जाना दङ खुगाया फुल जाना दङ ओंखायनो बुंनो हायाखै बया साखाव बाला इसोरो बिफानि गारि सिबाव ना बिफानि गारि लाबोनानै बुगा बाला गजब बेइज्जती नोंनालाय मोनाखै नुद' हाइड्रोजेन जादों हाइड्रोजेन गेस धुङा खुगासिनो लोगोफोर आइलेण्डनि भिउआ बेफोरबायदि जायो आरोना बेयाव गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड जिरायग्रा
बिथिंजाय आंनि गारि बिथिंजाय आरो आबदा मारिग्रा सेंग्राफोरनि जायगा बेलासि जाबाय आरो ना बेलासियावसो माने मानसिफोरा बाहाय फैयो आरो ओमफ्राय दहायो गैयानोखामोन ओमफ्राय नै आइलेन्डआव मा मा नुयो गाइसमोन ना only for legend oh my god wow साइटिं जों ओमफ्राय दा हाइथिं सेंग्राफोर गोजा फुजा खालामनो नागिरदों जोङो फुजा खालामसै स' दिनैनि भिडिअ'a बेखिनियानोमोन स' टाटा बाय बाय